हायैयाव एलायन्सनि सरकार जानांनायखाय गोबां जोंहा मावनायाव आख' फाख' जादोंमोन। जोंनि जे थांखि जोंनि मेनिफेस्ट'आव थानाय खामानिफोरखौबो जों मावफुंनो हायाखैमोन। बेखौ रायजो राजाफ्रा दायो बुजिदों जे दिनै मात्र 12थाल' देरहानानै सरकार दानाय आरो 28टा मोननानै सरकार दानायनि गेजेराव गोबां फाराग दङ। दा बे बाथ्रा खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिन थारावखि थांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। इसोर जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय। जों दिनै इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेरावहाय दावराव दावसि बेनिफ्राय बैयाव बैनिफ्राय बेयाव बेफोरबायदि बास्लायलायनायनि सायावनो जोङो सावरायलायगोन। गिबिसिन थारावहाय आङो सिगांनि बिपिएफ पार्टिनिफ्राय इउपिपिएल पार्टियावहाय मदद खालामनाय डक्टर सांग्रां ब्रह्मनि सायाव आङो माखासे बाथ्रा बुंगोन। बेजों लोगोसे आरोबाव नैबे माखासे जायफ्रा मैयानि अखानाय सानसे सिगां बिसोरो बिपिएफ पार्टियाव हाबबाय बिसोरनि सायावबो आङो बुंगोन रायजोफोर। स' जोङो नुनो मोनदों रायजोफोर, नोंथांमोना नुदों ओरै सावगारियाव ना, बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव फैनाय, इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव थांनाय, बिजेपिनिफ्राय कंग्रेसआव, कंग्रेसनिफ्राय बिजेपिआव। बे एखे मानसिफ्रानो बैयाव सुबिदा मोनाब्ला बेयाव बारस्लायनाय, बेयाव सुबिदा मोनाब्ला बैयाव बारस्लायनाय, बे एखे मानसिफ्रानो गेम गेलेबाय थानाय जोङो बर'फोरनि गेजेरावहाय नुगासिनो दङ। नंगौना नङा? स' अब्ला जोङो मिथिगौ जाय सुबुङा सिगां बिपिएफआव खामोन बियो इउपिपिएलआव फैबाय। इउपिपिएलआव फैखांनायनि उनावहाय जेबो सुबिदा मोनैनि थाखाय बिपिएफआव खारस्लायफिनबाय। बेबायदि खालामबाय थानाय जोङो नुनो मोनदों। दा बेफोरखौ जोङो नोजोर होनानै नायोब्ला सानसे बेलासे जोंनि बर' हारिखौहाय बै बर' नङै सुबुंफ्रा गासैखौबो बेंखननानै लाजोबगोन नामा? नै रायजोफोर, नोंथांमोना नाय, बावैसो सिगां 17 थारिख अक्ट' खालार खालि ना क'क्राझारनि मोनसे जायगायावहाय गसाइगाव ओनसोलावहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेयावहाय बाथौ थानसालिखौहाय बुफाय बुसि खालामनाय। जायगा बिनाय मथे जायगा होबाय थिगानो, नाथाय मिथिं जानायनि गेजेरजोंहाय दावराव दावसि जानानै मानो बुफायखो? बुफायनायनि सिगां बिसोरो मिथिखायामोन नामा बेयो गुबुननिसो? बिसोरो दाय सारायनानैसो, दाय खालामनो जुजिनानैसो जायगा बिदों आरो जायगा बिनानैहाय बिसोरो बे दावरावखौ खालामदों। जोंनि बर' हारिखौहाय बिसोरो खमजुर नुयो। बर' जाथिखौहाय बिसोरो जेब्लायबो गाग्लोबनो सेस्था खालामो। माब्रै बिहारि आरो बाङालिफोर बिसोरबायदि मानसिया माब्रै ट्राइबेलनि मोनसे मिथिंगायारि सम्पदखौहाय मोजां मोननानै खुलुमग्रा बाथौ थानसालिखौहाय माब्रै बुफायनो हाखो? जोंनि बर'खायसो बुफायनाय, बुफाय बुसि खालामनाय, खहा जानायखौल' नांफिनगौ होननानै बुंबाय। बिहारिफोरनि जायगायाव, बाङालिफोरनि जायगायाव थांनानै बेबायदि बुफाय बुसि खालामसै, मानिगोन नामा बिसोरो? निस्सय मानिया। बिसोरो बायनायखौल' खहा खालामनानैहाय बिसोरो मानिनाय नङा। जोंनि बर' हारि बायदि बिसोरो केस होगोन, बिसोरो मानसि हमहोगोन। नाथाय जोंनि बर' हारिफ्रा बेबायदिखौ माब्लाबाबो साना। दिनै बेखौ नुनानैनो दिनैहाय जोङो नुनो मोनदों गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा बर'नि जायगायावहाय गाग्लोबदों। नाथाय जों बुंगोन दिनै डक्टर सांग्रां ब्रह्म, रोंखा राखा, गुनि गियानि, एजुकेटेड मानसि, सासे डक्टर जाद्लायनानै थांनाय 5 बोसोरावहाय काउन्सिल इलेक्शननि सिगां इउपिपिएल पार्टियावहाय थानानै बिपिएफ पार्टिखौहाय मा बुंदों मा बुङाखै बेखौ नोंसोरो मिथिखायो। नाथाय सुबिदा मोननैनि खारनावहाय दिनैहाय बिपिएफ पार्टियाव सापर्ट खालामनानैहाय इउपिपिएल पार्टिखौहाय बाथ्रा बानायनानैहाय रायजो राजानि सिगाङावहाय खोथा फोरमायनानै होनो नागिरनाय जोङो नुदों ना रायजोफोर? खोथा गैयैखौबो खोथा बानायनो गोरों मानसिया। नाथाय बिसोरबायदि मानसिया लिडार जायोब्ला हारिनि थाखाय नोजोर होगोन खोमा? क्लियार जोङो नुखादों सांग्रां ब्रह्मनि लुबैनाय। डक्टर सांग्रां ब्रह्मआ मा लुबैदों, मा हास्थायदों? सिगांनि समाव डक्टर सांग्रां ब्रह्मआ सोलोंथाइनि बेलायावहाय गोबांथार बाथ्रा बुंदों। बिपिएफ पार्टिनि सायावहाय गोबां बाथ्रा बुंदों, बियो अजद थिखांदों सोलोंथाइफोरनि बेलायावहाय, डक्टर जानायनि,
IAS अफिसार जानायनि IPS अफिसार जानायनि सुपार 50नि बेफोरबायदिनि बाथ्राखौहाय डक्टर सांग्रां ब्रह्मआ सिगांनि समाव बुंबोदों। नाथाय दिनैनि समाव डक्टर सांग्रां ब्रह्मआ जाय पार्टिया बड'लेण्ड नाङा होनदों, जाय पार्टिया सुपार 50खौहाय नाङा होननानैहाय एंगारदों, बेफोरबायदि पार्टिजोंहाय दिनै थानानैहाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय गोदै गोदै बाथ्रा बुंनानै UPPLखौहाय सोंखारिनाय जोङो नुफिनदों। अब्ला मा जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन, पलिटिक्सआ माब्लाबाबो सिथाय गैया। पलिटिक्स होननानै बुङोब्ला बियो गावनि बिमा बिफाखौबो सिनाया, गावनि जाथि खुरमा, गावनि बिदा फंबाय, गावनि बिसिखौबो पलिटिक्सआ सिनाया। दिनै थिग बेबायदिनो डक्टर सांग्रां ब्रह्ममोन बायदिया सिगांनि समावहाय गोदै गोदै बुंसेयावबो, फैसा थाखा खरसा खालामसेयावबो बिसोर बायदिया खाबु मोनैनि थाखाय दिनै मोजां पार्टिखौबो बखिनोहाय ससियेल मिडियायाव ओंखारदों। हाजार हाजार थाखा दङ बिसोर बायदि मानसिनावहाय, लाख लाख थाखा दङ। दा लाख लाख थाखा दंनायखायनो थांनाय 5 बोसोरावहाय रायजो राजानि मोजां खामानि मावनानै होफ्लानाय जोङो नुनो मोनदों। बुंनायफोरखौहाय नोंथांमोना गाज्रि मोनोब्ला आंखौ निमाहा लानो जाबाय। नाथाय आं सिदा बुंखायो, डक्टर सांग्रां ब्रह्ममोन बायदिया हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखाराखै। बिसोरो गाव गावनि उदैनि, गावनि हास्थायनाय बेफोर खामानिखौसो मावनो थाखाय बिसोरो लिडार जानोहाय ओंखारदों। सासे डक्टर जानानै डक्टरनि थाखाय थोआ नामा? आरोबाव पलिटिक्स गेम नांबावगौ नामा? रायजो राजा नोंथांमोन, दिनै बेखौनो नोंथांमोना सिन्था खालाम। सासे डक्टरनि खर'आवहाय जुदि बेबायदि नंखाय बाखाय रायजो राजाफोरनोहाय जुदि फोसावनानै होयोब्ला, अब्ला साधारन सुबुंफ्रालाय माथो बुंनो? ओमफ्राय सासेबाव BPFनि ITCF नोंथांमोना नुखादों, बांलादेशी। दा बे मानसिया मा बुंदों भिडिअ'आव हयथ' खोनाखाबाय नोंसोरो ना? दा बिसोर बायदि मानसिनि खर'आवहाय मा दङ? बियो बुंदों मूर्ख, UPPLनि मानसिफोरखौ मूर्ख। आं बुंगोन, दुनायनि बर'फोरनि गेजेराव बयनिफ्रायबो बांसिन मूर्खआ बेनो, मिथिबाय दा? बयनिफ्रायबो बांसिन मूर्ख, सयताननि गोसो, थगायसुला, गियान गैयै, मिथिबाय? बिमा बिफाखौ मान होनो रोङै सासे बयनिफ्रायबो सयतान मूर्ख मानसि बियो, मिथिगौ? दा अब्ला रायजो राजा नोंथांमोन, जन खारजिमोन बायदि बिसोर बायदि मानसिया बर' हारिनि थाखाय मा मोजांखौ सानफेरो? रायजोफोर, दिनैहाय जों नुगासिनो दङ ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय बर' हारिया बबे लामाजों आवगायलांगासिनो दङ। आरो बिसोर बायदि मानसिया बर'नि थाखाय माब्लाबाबो मोजां साना। लिडार जायोब्लाबो, बिबान मोनोब्लाबो बिसोर बायदि मानसिया माब्लाबाबो बर' हारिनि थाखाय खामानि मावनाय नङा। गावबा गावनि थाखाय सम्पति बुथुमनानै लाग्रा सासे मूर्खसो बिसोरो, मिथिबाय दा? सिलफिस मूर्ख होननानै बुङो बेबायदि मानसिखौहाय। अब्ला रायजो राजा नोंथांमोन, जों बयबो मिथिगौ, सेलिब्रिटिसनिफ्राय लानानै लिडारशिप, गाव गावनि लुबैनायखौ जाफुङैनि थाखाय दिनैहाय हारिनि थाखाय खामानि मावग्रा मानसिफोरखौहाय बखिसोनाय जोङो ससियेल मिडियायाव नुदों। दा बेखौहाय सापर्ट खालामनांगौआ रायजो राजाफोरनिसो दायित्व। दिनै जोङो खोनादों सेल्फ हेल्प ग्रुपनि राङाबो UPPL पार्टिनि मानसिफोरनियावहाय मोनाखै, अरुणोदयआबो मोनाखै, आरो गोबां स्किमफ्रानो गोमालांजोब्बाय। अब्ला माबायदि सरकार जाथावना बेलाय? आरो जाय सरकारा सिगांनिफ्रायनो बड'लेण्ड नाङा होननानै बुंबोगासिनो दङ, बे सरकारखौ दिनैहाय बजबनोहाय बर' रायजो राजाफ्रा लाजियाखिसै नामा? रायजोफोर, आरो सोरबाया कमेन्ट होदों NDBफोरखौहाय मानो सारेन्डार खालामनाय? अब्ला नोंथांमोननि बायदिब्ला NDBफोरखौहाय मा आर्मी पुलिस लागायनानैहाय साफानि उनाव साफा बुथारहोनो गोसो जादोंमोन नामा BPF पार्टिनि जायफ्रा कमेन्ट होदों? नोंथांमोना बुथार जानायखौ लुबैदोंमोन नामा? बर' जाथिनि जाय NDB केडार्सफोर बिसोरखौ बुथार होनायखौहाय लुबैदोंमोन नामा? मोजांनि थाखाय एकर्ड खालामदों। हारिनि गेजेरावहाय जुदि नांज्लाय खमज्लाय, किडनेप खालामनाय, थाखा लुथिनाय, बुख्रुब बुख्राब खालामनाय, बेबायदिया जुदि बबेबा मोनसे हारिनि जायगायावहाय सोलिबाय थायोब्ला
बे हारिया माब्लाबाबो जौगाया। दा बेखौ नोजोर बोजोबनानैसो एनडिएफबिफ्राबो सारेन्डार जादों, सरकारजों आखाइ हमदों। आदुवाफोर बेखौहाय सिन्था खालाम आरो साननानै नाय। गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।